खुलुमबाय निउस 24 बड'लेण्डआ बे समाव दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव साब डिभिजननि जितु बिटिसि सरकारा खुंनाय जा स्पर्ट्स एन्ड कालचार मिट जेराव हारिमु आरो गेलेमु जथुम बे हारिमु आरो गेलेमु जथुमाव दिनै नैबे भेरगावनि जितु स्टेडियाम बे स्टेडियामावहाय गेलेनाय हारिमु बिथिङाव मोसानाय मुसुरनाय बे जागासिनो दङ आरो बे समावहाय जों जितु इन्डिजिनियास गेम ट्राइबेलफोरनि इन्डिजिनियास गेम बे ट्राइबेलफोरनि इन्डिजिनियास गेमखौ दिनै बहाय गेलेदों खमलायनाय काबादि ख' आरो बेबायदिनो गोबां गेलेनायफोरखौ बेयाव जों नुनो केमेरा पार्सन बिथांखौ आं दिन्थिनो खावलायदों दिनै नैबे जि इन्डिजिनियास गेम बे इन्डिजिनियास गेमा बहाय जानो थांगासिनो दङ फागा बोनाय गेलेनाय बे फागा बोनाय गेलेनाया दिनै नैबे समावहाय दिनै जागायजेननो आखाइ लादों बिथांमोना आरो केमेरा पार्सन बिथाङा नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ नंगौ बिटिसि सरकारनि जितुनिखि गोमाना थानाय ट्राइबेलफोरनि जि गेलेनाय सिगांनिफ्राय परम्परागत भाबै जा सोलिबोबाय थानाय जा इन्डिजिनियास गेम बे इन्डिजिनियास गेमखौ दिनै बिटिसि सरकारा बेवहाय दिन्थिनो थाखाय आखाइ लादों एबा दिन्थिदों बे सानथामै दिनैनिफ्राय जागायजेननानै बे जे भेरगाव स्टेडियाम बे भेरगाव स्टेडियाम गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारि लानानै खुंनाय जादों बेवहाय नुनो मोनदों नोंथांमोना दिनै बे फागा बोनाय जितु इन्डिजिनियास गेम बे इन्डिजिनियास गेमा दिनै जानो थांगासिनो दङ आरो बेयो नैबे समावहाय जागायसिगोन केमेरा पार्सन बिथाङा दिन्थिगासिनो जों दिन्थिलांगोन दिनैनि गेजेराव इन्डिजिनियास जितु गेम आरो जायफोरा खमलायनाय बुलायनाय सौलायनाय मोसानाय मुसुरनाय बे हाबाफारिया दिनै जागासिनो दङ जों दिन्थिलांगोन नोंथांमोननो हाजासिम दिनै नैबे स्टेडियाम फिल्डआवहाय बोरैहाय बे जितु ट्राइबेलफोरनि गेलेनाय हारिमु आरो कालचार बे एबा स्पर्ट्स बेनि जितु गेलेनाय बे गेलेनाया दिनै जागासिनो दङ बे फिल्डआवहाय दा बे समाव आं सासे बे समाव आं सासे बे इन्डिजिनियास गेमनि सायावनो बिथांमोनानो बेयावहाय माखासे गेलेमु आयदानि सायाव बिथांमोनानो मैखोमै बिबान लादों बिथांनि सायाव आं सोंनो नागिरदों आच्छा बे समाव जिहेतु भेरगाव जिल्लानि भेरगाव साब डिभिजननि सिङाव बे भेरगाव जितु स्टेडियाम बेयावहाय माखासे बिटिसि सरकारनि जितु गेलेमु आरो हारिमु दिन्थिफुंनाय आखायाव लादों सानथामनाय दिनै मा बुंगोन नोंथाङा बे समाव बेखौ जों दिनै बाख्नायनांगोन आं गिबियावनो नोंथांमोननिसिम बा जि रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय दिनै बेबायदि अबस्था जेरै माने बोथोरनि माने सोलायनाय बोथोर गोदाननि अखा फैनायाव जायगाया असुबिदाब्लाबो इसिबां मानसिफ्रा फैनानै हेफाजाब होनो फैदों नोंथांमोन बायदि मानसिया दिनै हेफाजाब होनो फैदों आं बेनि थाखाय साबायखर बावदों जों बाख्नायनांगोन नैबे दा सोलिबाय थानाय बिटिआर गभर्नमेन्टआ जिथु मोनफ्रोमबो बिथिंखौ लानानै गोजौ थाखोआव दावखोलांनायनि सिमांखौ नुदों आरो बेबो मोनसे जेरै नैबे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टबो खुंजानाय स्पर्ट्स एन्ड कालचार मिट हाबाफारि बेखौ सानथामनि हाबाफारि लानानै खुंनो लादों आरो दिनै जागायबाय दिनै सेथि हाबाफारिफोरा जानानै थांबाय दा नैयावहाय बक्सिं कम्पिटिसन सोलिगासिनो दङ उसु कम्पिटिसन सोलिगासिनो दङ नैबे माने बोनाय बादायलायनाय बे दङ काबादिया हरैहाय सोलिगासिनो दङ भलिबलाबो जों सोलिगासिनो दङ वुमेन फुटबलाबो सोलिगासिनो दङ आरो ओइथिंजाय माने इन्डिजिनियास गेम बेबो जागासिनो दङ आरो लोगोसे हारिमु बायदि जोंनि ट्राइबेलफोरनि मोसानाय रोजाबनाय बायदिसिना फाव दिन्थिनाय बेबो हाबाफारिया बै जौसाङाव जागासिनो दङ आं सानदों नैबे मोनसे हाबाफारिनि गेजेरजों दिनै जोङो उथिफुनाय माखासे सेंग्रा सिख्लाफ्रा बा जायफ्रा गेलेनाय मोसानाय बायदिसिना बिथिङाव मोजां मोनग्रा दङ बिथांमोननि थाखाय मोनसे बेयो प्लेटफर्म जानानै फैदों आरो बिनि गेजेरजों जोङो मोनसे माने गावखौ गायसनना लानो हानाय आरो लोगोसे सुबुं माहारिखौ गोजौ थाखोआव दावखोलांनाय मोनसे बेबो स्टेप होननानै आं सानो थारैनो दिनै जिहेतु बोथोराबो गाज्रि बोथोर गाज्रिबाबो नेवसिनानै दिनै नैबे भेरगावनि जितुनिखि स्टेडियाम बे भेरगावनि स्टेडियामाव होंगो दोंगो जायफोरा गेलेनाय नायनाय बे गेलेनाय नायनायफोरा बिथां होंगो दोंगो जानानै फैदों दा नैबे समावहाय बुलायनाय सौलायनाय बायदिसिना गेलेनाय मोसानाय बेफोरो जागासिनो दङ बा दिनै नैबे समाव जों फागा बोनाय जितुनिखि दुरुं बोनाय बे दुरुं बोनाय हाबाफारिया दिनै जानो थांगासिनो दङ निउस 24 बड'लेण्ड जों आं कनक चन्द्र बर' गोजोन्थों।